Everyone, good morning लोगोफोर खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गोथार अननाय आरो सिबिनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आं गोदान मोनसे भिडिअ आं आरोबो खेबसे बेरेफुंजानि बराय हरलायबाय लोगोफोर नै दिनै लोगोफोर माइ हाखांनाया जोब्बाय नालाय ओमफ्राय जोंहा दिनैहाय माइ मारा होदों आरोना लोगोफोर मारा होनाय ना नानाय होनो लोगोफोर माने मेसिनजों होदों आरोना माने आं मारा होनायसो होनो ना मानाय होनो आं बांद्राय मिथिलाय लाङा लोगोफोर आंखौ दा मिनिदे मा होनोहाय मोजां कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर आङो नै माइ नागासिनो बोरायमोना बैहाय ओमफ्राय आं नै संग्राया नांगौ होननायखाय संग्राया लानानै फैदों ओमफ्राय बोरायनोहाय मा लाबोदों आं लोगोफोर खोन्थाहरनि दै र' थैखागोनसो नै बोराया आंखौ मा लांनो होयो गामसासो गोलैलायबाय आयु नै खुवायानो खुवाखै लोगोफोर नायलाय माबा खुवाखैना आहाबो खुवायानो बुस्रांजोबाखै नै खोमसियानो फैयो मालाय बांगालफोरा जोंफोरासो सिखारनायानो जायाना लोगोफोर दासिमबो नाखावगासिनो नाखांसिगोन दां आं थांगासिनोसो आरोना नै गुसु गुसु गन्थङाव निहिर नांगुलायलांबाय आंना हाखांजोब्बाय मालाबानो लोगोफोर साननैजोंनो गायबाय साननैजोंनो स्रां जाबाय आरोना लोगोफोर हाखांजोब्बाय जेबो नाखांजोब्बाय मालाय जोंहासो लास्ट जाबाय गायनायावबो लास्ट जायो हाखांनायावबो लास्ट जायो आरोना लोगोफोर थांगासिनो लोगोफोर आं हाग्रा गेजेर गेजेर जोंना न'नि बेसेबांबा गोजानावसोना र' आं माइ नानायखौ देखायनोसै लोगोफोर डाइरेक्टनो आं थांसै आरो नै बोराया फन हरगासिनो दे लोगोफोर नानाय जायगायाव मोनहैबा आङो रायज्लायफिनसैलाय थांगासिनो लोगोफोर जोंना जि बेसेबांबा हाग्रा गेजेरावसो नै हरै नागासिनो सिनायहरलायनो नागिरा मानसिफोरखौ बयबो फैजोब्बाय बाबामोनबो बेवाइमोन फैजोब्बाय आइयासो ओंखाम ओंख्रि संगासिनो लोगोफोर नायदो डिसेम्बर हाबनाय लोगो लोगोनो माबायदि गोजांबायना लोगोफोर अयथासार गुसु जाबाय सिखारनोनो गोसो जाया थेवबो उफाय गैया लोगोफोर सिखारनांगौ मावना दांनानै जानांगौ नालाय बोथोरनि खामानि बोथोराव फोजोबाबा मारै जानांगौ र' आं खाथियाव थांसै दे लोगोफोर नालांबाय थादो लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनानै भिडिअखौ नायनानै मोजां नुयोबा लाइक खालामबानो जाबाय आरो माबाफोर जादोंबा गाज्रि जादोंबा मोजां जादोंबा कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोफोर आरो अननानै प्लिज लोगोफोर अननानै साबस्क्राइब खालामलांबानो जाबाय लोगोफोर दे नै बांगालफोरा मालाय नुवाखै माबायदि खस्थ' खालामो बिसोरो जोंनि मानसिफ्रासो गैया सिखारनोनो बायोना लोगोफोर गाज्रि दामोन दे लोगोफोर मर्निं माइयानो गैया नै लोगोफोर जोंना बेल' एथ' गोबाव हानानै माइयानो बेखिनिल' नै बेवाइमोननिखौ नागिरदों आरोना नायदो गोदोनि दिनावसो मोसौजों नायै जायोमोन ना लोगोफोर दाना जोंना माइया गारियाव नेर दोनबाय दा खुवाजोब माइया बेल' जोंहा लोगोफोर खयमोन जानांगौ बाहाय माइयानो गैया नै नै हाफिनजोब्बाय हाग्रानि बायदि जाबाय ओरै खाबावगोन दा लोगोफोर ओरै गफङोना माइया ओंखायनो गगा मोननोबो गोरलैथार आहा दानो गगा मोनजोबलाय दे बानायदो दे नै मालाय बिसोरना नाखांबाय ओमफ्राय एबार जोंनाव फैनोसैलाय आरो लोगो नै बे गस्ला गारनो हाला लोगोफोरा बोराय रायबाबो गोजां गाबायबो लोगोसे माइ जोनायनिफ्रायबो खारगोबाय बोरायबाबो गारजाया गस्लाखौ नाखांबाय माइयानो गैया जोंना
बेखिनिल' मास मोनसे गाहाम हानानै माइया बेल' गायनायाव मास मोनसे हानायाव मास मोनसे गैया माइयानो थांनानै थांबाय लोगोफोर ट्रेक्टरा ओमफ्राय नै दाना रोगानायनि बारिलाय ओमफ्राय बोरायाहाय रोगागासिनो आरोना गारियाव थिखोनानैहाय लोगोफोर न'आव लांहोलांबाय बोराया लोगोफोर बिदिबा दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै दे लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन आं आरो बिराद खामानि दंबावो नालाय दा बेखौ फोरानहैनोसैलाय न'आव लांनानै लोगोफोर दिनैनि थाखाय बेखिनियानोसै बाय बाय